Nadi sini YTF ni sini secretary block committee ni bo suatu kosto khai sini jati dofani samung khai tini bo loge loge bo kam bo khlayo takuk kisa saik nagradi जोंथ' सिनेमा फरक बागे हुनि पर निर्भर जोंबो ताव बिनि बसारक समाजनि काम खायबाबो पार्टीनि काम खायबाबो जों साननानैथ' नांगले बिनि बागै हुदसा खायजाक एबो बिसे लांसाया प्रा करेनो उदि सोलोंथाइ स्कुल बाय आबै थलायजाक इरा गेरासा प्राय तंसा रगले कानाय तंसानि हा अजो खचमनियाखौ जों सायसामजा बनना नुगो काम अंग इया काम करी खलाय इरो फाय काम फाय फैला माइरग्रा अच्छा ताखु फिंके ताबुक तो सिनि टिप्रा मुथानि सिनि गेटा टिप्रालेन नि सुबा सलै दंगो इनके जों तो एदिसे हापां सिमिसे दंगो जों इनके जों कुनो गभर्नमेन्ट फेसिलिटी माया फानो सिनि टिप्रा हास्टेन टिप्रा सारकनो टाम कसार मुं तंनायनि नि थौते किसे साइखनार दे हमबाय इरो फाय नगाना कखसखने सिमबानि बागै पहिला आं सारा टिप्रा राज्यनि सिनि टिप्रा बासि तो टिप्रा सारकनो कयना जेसु पाबंथ खासयै खालगै निजिनि बोसोरनि कलमते खलायबाबो हो खा खलायबाबो बा जुगालि बेनर मुला थांफाबो जों ग्रेटा टिप्रा सापर्ट माखाय तानि बागै होनलाय सिनि भबिष्य सिनि फिउचार अबसे नायदि ताबो जोंसे इसुजरा कलजाक सिनि बोसोराव आरो कलगनाय सिनेमा फराव बिसु कष्ट मांखा बिसु टेक्टो मांखा जों बिनि बोसोराव जोंबो ताबो कष्ट मानाय दङ ताव फायनाय नेक्स्ट जेनारेशन बगबो कष्ट माननाय जुदि जों अबनो सापर्ट खायाबनो जों हानजाया हांखलाय बिनि बागै मसाया मालिङा फाबो गामसा खायबाबो जों काम कायज खाय इनकाम खायबानि परेबो जों जा मानतै सापर्ट माखायनि बुवाग्रा तंसा बिनि इमांनो जों मुक्तां खायनानि बागै जों माजायखना अबनि बागै जत नायटंनाय आनि आफागारि मारे किसिं आटा आमा आफा जतना आं कयनाय खास होदि खालगदि नासिंदि इसुरना हामना केनि नि मुंखे आनि बुं कमला सरन त्रिपुरा YTF नि बो पोजो YTF नि सेक्रेटारि पोस्ट दङ आबादखौ हामबाय ताफुक न